जों साइमानाव थानाय 1 तारिख मे 2024 जे डिमाहासाव कायसा बास एक्सिडेन्ट मानि आ एक्सिडेन्टआव गोबां बर'क इन्जुर्ड दोंखा ते आबो बिसिं खरबसा सिनि ताकतिब्रा सङै तो बोलांमा चौना या इंसिडेंट्स नो चुबा सुख्लायनायनि बागै सिनि हाबुबाग्रा दागि मुं बाय सिबिने हाय जे एक्सिडेंट इंजाक victims रखनो नायनायनि बागै सिखिरि जिबि हस्पिटालाव फायसा फायजा ओ जिबि हस्पिटालाव बर'क सिलचरनि हयके अरो रेफार खाय हजबायमानि ट्रान्सफार खाय हजका बर'नो चिकित्सा खालायनायनि बागै ते बेड ट्रिटमेन्टनि बागै फाइनान्शियली सपोर्ट खालायनाय बागै सिलो महाराज दागि मानि बाय फाइनान्शियली जे महाराज सुबमानि न बर'नो बिनि हेन्ड ओभार खायजा गाय बुस्तांनि सालो ताइबो जे जागाव कानेक्ट खालामनाय नाथाय करनि खरताम हस्पिटालाव गरीबर नक बिसिमनो लाइफ ट्रिटमेन्ट खाय दं नै बर'नो जुबानानि बागै सोंचाय दं ताइ दांबि बर'नो कानेक्ट इंगे जे हाबुबाग्रा दागिमानि जुबानानि बागै सों बर'नो मालायनाय हामबाय मान अफिसार्स खाय सिनि हाबुबाग्रा न आसक बर'नि जायानि टाइमाव हामियानि टाइमाव बर'नि नबि फाय बासा फायनानि बागै ताई आं पयनिं मुसुङो जत सिनि लिडार्स रखनो जत पारा आमचाय गामिनि बर'रक जानि गानाव दंनाय जे इन्सिडेन्ट इंजाक रक victims रखनो जे मानसा जानि याक थिके चुबा लाइमान थांगोन लाइनो हामबाय